खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बोथोरा बांद्राय गरमबो नङा आरो बांद्राय गुसुबो नङा, थिगैनो दं। अखा हागासिनो दं बायजोआव। नोंथांमोना अखानि आवाजखौ खोनागासिनो दं जानांगौ। अब्ला जों दिनैनि गिबिसिन खौराङाव फैलायनोसैलाय। दिनैनि गिबिसिन खौराङानो जाहैबाय भुटाननिफ्राय। भुटान हादोरा इन्डियानि खौरां बिलाइखौ सोंखारिदों। इन्डियानि खौरां बिलाइयाव लिरनानै होदोंमोन भुटान हादोरा भारतनि दैखौ लाखिनानै दोनदों होननानै। नाथाय भुटान हादोरा माब्लाबाबो दैखौ लाखिनानै दोनाखै। बे मोनसे नेचारेल लेन्डस्लाइड जानानैसो थाबथानानै दङ। माने दैमायाव अन्थाइफोर गोलैदों बा हाजोफोरा बायसिननानै गोलैदों। दा बेनि जाहोनावनो दैया थाबथानानै दङ आरो दा बेखौ भुटान हादोरनि माखासे खामानि मावग्राफोरा खामानि मावगासिनो दं। दा कर'ना भाइरासनि थाखाय भारत हादरनि इन्जिनियारिंफोरा बा खामानि मावग्राफोरा भुटानाव हाबनो मोनाखै। दा बेनिखायनो खामानिया एसे लेट जागासिनो दं आरो दासिम मावगासिनो दं होननानै फोरमायदों। दा बेनि थाखाय उदालगुरि जिल्ला आरो बाक्सा जिल्लानि सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जागासिनो दं, मानोना बिथांमोना आबाद मावनो मोनाखै दै गैयिनि थाखाय। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय जोंनि बे भारत हादरनि फौजिनिफ्राय। जोंनि बे भारत हादरनि फौजि सुरज चौहानआ गोबां जेंनायाव गोलैनानै दं। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। जय हिंद सर, मैं सुरेश चौहान, ग्राम ताजोपुर, पोस्ट ताजोपुर, थाना सराय लखनसी, जिला मऊ का मूल निवासी हूँ सर। कुछ गांव के दबंग लोग सर हमारे घर में 21 तारीख की रात को 9:30 बजे घुसकर मेरी औरत को, मेरे बच्चों को दौड़ा करके मारा गया सर, जिसका कि मेडिकल रिपोर्ट भी थाने में दे दिया गया है सर। लेकिन मारने वाला व्यक्ति मिंटू सिंह अभी भी फरार चल रहा है। और हम तो इधर आसाम में कामरूप डिस्ट्रिक्ट में गवर्नर श्री जगदीश मुखी के पास हम सुरक्षा में लगे हुए हैं सर। बिथां सुरेश चौहानआ जगदीश मुखीजों डिउटियाव दंगासिनो दं। बिथां सुरेश चौहाननि न'खरनि मानसिफोरखौ गामिनि मानसिफोरा, गामिनि माखासे दुथां मानसिफोरा, गामियाव माखासे दादागिरि मानसिफोर थायोना, बेफोर मानसिफोरा माने सुरेश चौहाननि न'खरनि हिन्जाव गथ' गथाय गासिखौबो बुदों आरो गाज्रियैनो बुदों, लोगोसे न'फोरखौबो सिफायलाबायदों होननानै फोरमायनाय जादों। दा बेनि फारसे जोंनि बे भारत सरकारा जेबो एक्सन लायाखै। दा बेनिखायनो बिथां सुरेश चौहानआ गावनो भिडिअ खालामनानै फोरमायनो गोनां जादों। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसैलाय। 65 बोसोरनि सुबुंफोरा पस्ट अफिसनि गेजेरजों भटखौ होनो हासिगोन। बिथांमोना भट होग्रा जायगायाव थांनो जेबो गोनांथि गैया। बिथांमोना पस्ट अफिसनि गेजेरजों गावसोरनि भटखौ होनो हागोन। जायबा बिथांमोना 65 बोसोर बैसोनि, बिथांमोना पस्ट अफिसनि गेजेरजों भटखौ होनो हागोन। जोबोद मोजां खौरां बियो। दा जियानो जादोला भारत हादरनि फौजिफोरा एबा आर्मिफोरा चाइनिज एपखौ एबा चाइनिज एप्लिकेसनखौ आनइनस्टल खालामनो एबा डिलिट खालामनो थाखाय खावलायगासिनो दं। नाथाय दासिमबो 80% मानसिफ्रानो चाइनिज एपखौ बाहायगासिनो दं, जेरै जेन्डार, टिकटक बायदिसिना एपखौ दासिमबो बाहायगासिनो दं। नाथाय जोंनि भारत हादरनि फौजिफ्रा बारे बारे रिकुवेस्ट खालामबाय दं चाइनिज एपखौ एबा एप्लिकेसनफोरखौ आनइनस्टल खालामनो थाखाय। गुवाहाटियावथ' समफोरनिफ्राय लकडाउन जागोन। दा बेनिखायनो गुवाहाटियाव जौखौ जोबनोबो हागौ होननानै फोरमायनाय जादों। गुवाहाटियाव गोबां जौ लोंग्रा सुबुंफोर दं। बिथांमोना जौखौ बायनानै लाखागोन, मानो होनोब्लाथाय 14 साननि थाखाय लकडाउन होबावगोन। दा बे 14 सानाव बिथांमोना जौखौ बायनानै लाखागोन। बेनिखायनो गुवाहाटियाव जौआ जोबनोबो हागौ होननानै फोरमायनाय जादों। दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय।